बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा खुंथाय गोहोआव फैनाय लोगो लोगोनो हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमलांनाय मुंख्लंफोरखौ सिबिनाय मान होनाय आरो मुंख्लंफोरनि मुं सानथौ सानस्रिफोरखौ बुहुमाव गोजोरै दोनलांनो थाखाय हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। मुंख्लंफोरनि मुङै मुसुखा मांखरसालि लुफुंनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै बायदि बायदि फसंथान लुफुंनायखौबो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथायाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बर' हारिनि सासे बिर बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय आखायाव हाथियार हमनानै सोमावसारनायनि जावरिखांगिरि बिएलटिनि दाजेनगिरि मासिगिरि बिर सिलागां बसुमतारीनि गाबोन 28 जुनाव 28थि थैनाय सान। 1959 इं मायथाइनि 1 फेब्रुवारि खालारखालि दतमानि बंसिगावआव जोनोम मोन्दोंमोन बिर सिलागां बसुमतारीया। बिथाङा बिएलटिआव थानानै हारिनि रैखाथि थामोनथा आरो आलादा रायजोनि थाखाय हाबा मावबाय थानाय समखिनियावनो मोनसे बेरामाव गोग्लैनानै 1997 इं मायथाइनि 28 जुनाव बे बुहुमखौ नागारलाङो। बिर सिलागां बसुमतारीनि 28थि थैनाय सानखौ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथाया गाबोन मोनसे हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि दतमा बंसिगावआव थानाय बिर सिलागां बसुमतारीनि मांखरसालियाव मेहेर गोनाङै फालिनो साखाफारा। बे समाव खुंजानो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल ट्रास्टनि आफादगिरि मनिराम बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राफोर मिथिहोयो। बाहाय आङो बिर सिलागां ट्रास्टनि आफादगिरि जानानै जों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। माने गाबोन नंगौ 28थि खेब फालिनाय जागोन। दा बेहाय जोङो आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि दानि जे चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंहरनो सानदों। आरो अलरेडि जों बेनो इनफरमेसन लाइजामबो होखाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बारग' बिएलटिनि माने बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो लेंहरनाय जादों। आरो बेजों लोगोसे माने वेलफेयारनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौबो माने फैनो थाखाय आङो खावलायदों। आरो लोगोसे जोंनि जे बर' जाथिनि माखासे दैदेनगिरि माखासे संगठनफोरनि जे साहित्य सभा आरो बिसेसकै माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खाथि जेनेबा बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे साहित्य सभानि दतमा बनरगाव आरो आबोदनि गासै बिथांमोनखौबो आङो फैनो थाखाय हांख्रायदों। मानोना जोंहा बाहाय माने जिहेतु प्रमद बर' सार फैगोन नुजाफैगोन आरो प्रमद बर' सारा हयथ' जोंनि गेजेराव हयथ' माबा मोनसे बेसेन गोसा माखासे जों मिथियै बाथ्राफोरखौ हयथ' फोरमायलांनो हागौ। दा बिनि थाखाय आङो गासै रायजो राजाफोरखौ आङो फैनो थाखाय हांख्रायदों। आरो लोगोसेयै बे जोंनि बंसिगाव ओनसोलनि ओरै बंसिगाव गेलागुरि गरामारि ओरै बनरगाव गासैखौबो आरो रायजो राजाफोरखौ जे गाबोननि दिनावहाय जे लेंहर फैनानै जाहाथे नुजाफैयो आरो जोंनि बे 28थि खेब जे बिर सिलागांनि सारादुखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो। बिनि थाखाय आङो माने ट्रास्टनि जानानै आङो गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायबाय। हाबाफारिया माब्लानिफ्राय बेसे समनिफ्राय जागायगोन? हाबाफारिया 8:30निफ्राय जोङो आराम्भ' खालामनो नागिरदों। ओमफ्राय 8:30 बे टाइमखौ जोङो इनफरमेसन बे लेटाराव जोङो बेखौ हरखादों आरो 8:30निफ्राय बिदिनो 1थासिमसो जागोन आरो दा ओंखायनो गासै रायजो राजाफ्रा माने 8:30 बा 9थानिफ्राय आरो 9थानिफ्राय 10थानि गेजेराव नुजाफैजोबनो जाहाथे हायो आरो आं बेखिनिखौ खावलायबाय आरो। जिहेथु बिर सिलागांनि बे मांखरसालि बेयाव आथिखालनि सरकारा माबायदि फोजौखांनाय एबा डेभेलपमेन्टखौ मावनानै होदों ट्रास्टनि? आदसा आङो ट्रास्टनि जानानै आङो मिथिगौ जे मोनसे समाव बै जोंनि दतमा खाथियावहाय सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जादोंमोन। जे बाहाय जोंहा प्रमद बर' सारा फैदोंमोन। बेबायदि बे बिर सिलागांनि मांखरसालिया जिहेतु बे लामा सेराव दा बेखौ लामा सेराव थानायखाय जे प्रमद बर' सारा बेजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थानायखाय जे बियो बिर सिलागांनि मांखरसालिनि बे माखासे सिनारिफोरखौ नुनानै दुखु मोनदों आरो थारमाने बै समावहाय बे बिर सिलागांनि माखासे बे मांखरसालियाव माने माखासे हाग्रा बंग्राजों दुफबनायमोन। दा बेफोरखौ नुनानै प्रमद बर' सारा माखासे मानसिफोरनो दायथ' होदों जे बे मांखरसालिनि बे दाखोर दाला माखासे
बिफांफोरखौ गासै साफा खालामनो आरो लोगोसेयै बे मांखरसालिखौ आरो माने समायना रमायना खालामनो थाखाय माखासे फुल बागान ओमफ्राय माखासे बेसेन गोसा बिफांफोर गायनो थिनदों आरो दिनैसिमाव माने बे प्रमद सारनि बिथोन बायदियैनो जोङो बे हागौमानि साफा खालामबाय आरो माखासे जों गोदान गोदान बिफांबो गायबाय बे आरो मुसुखाखौथ' बिथांनि मुङै लुफुंनाय जाबाय बेयाव मुसुखाखौथ' आगोलाव बे प्रमद बर' सारानो बे स्टेचुखौ बेखौ बानायना होनाय जादों बे सारानो ओमफ्राय नै दा मोनसे जे बिनि जे गेट दंमोन जे बाहाय वेलफेयारनि मानसिफ्रा बा रायजो राजाफ्रा बाहाय मोनसे टाइगार पिक्सार थानांगौ होननानै बुंबाय थादोंमोन दा बेखौबो प्रमद सारनि आमोलावनो माने बे टाइगार पिक्सारखौ लाबोनानै माने फज'नाय जाबाय आरो बिरसिलागाङाथ' आं मिन्थिनायाव जे बे उन्दै समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो बेयो बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोदों आरो बेयो फरायसा समाव जेब्लानाखि बियो फरायनानै मेट्रिक पास जायो मेट्रिक पास जानानै जेब्लानाखि क'क्राझार गोदोथ' गभर्नमेन्ट नङामोन कलेजाव फरायहैनाय समाव बियो बे क'क्राझार कलेजनिबो माने एसिसटेन्ट जिएस जाबोदों आरो बेजों लोगोसे बियो बेनि उनाव नैबे माखासे रमान स्क्रिप्टनि आन्दलनावबो बियो बेहा जुरित दंमोन आरो फैयै फैयै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बे सोमावसारनायाव बेयो बाहागो लादों गोबांनो आरो बेनि उनाव जे माखासे माने मा होनो बेखौ जे भलन्टियार्स फर्स नांगौ हिसाबै जे मोनसे समाव बे बिएलटि फाउन्डार हिसाबै बे बिरसिलागाङानो बे बिएलटिखौ गायसनदों आरो गावनि निजे चेयारमेनशिप जाबोदों आरो गावनि चेयारमेनशिपआव बे गोबां खामानि मावबोदों जोंहा बिरसिलागाङा दा खिन्थु मा होननो माने दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोङो बर' हारिनि थाखाय जोङो खाफाल हावरिया जे जोङो बे सारखौ जोङो मोनफुंजोबनाय जायाखिसै जेब्लानाखि आन्दलन जाबाय थायो बिएलटिनि खामानि मावबाय थायो बे समावनो हथात माने गाज्रि बेमाराव गोग्लैनानै बे बिरसिलागाङा माने रुंसारि जानानै थाङो आरो मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स स्टेनोग्राफी 1 इयार कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 इयार कर्स Beauty and Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।